जोंनि दिनाव क'क्राझार इउनिभार्सिटि बावहाय जोङो लुफुंनो थाखाय हाबाय। बे इउनिभार्सिटिखौ आबुं खालामनो थाखाय आं एसेम्बलियाव गासै 16 एमेन्डमेन्टबो आं खालामदोंमोन। दिनै सान्दामारियाव 100 कौटिनि थाखाय आरोबाव लुफुंजाबावगोन। दिनै टेन्डार गासिबो जाजोब्बाय। बाहाय भुमि फुजन खालामनो होननानै दोन्दोंमोन गिदिर स्किमखाय आसामनिनो मानगोनां गिबि मन्थ्रि नङाबा सोरबा मन्थ्रिया फैगोन होननानै। थांनाय गोलावथार समाव क'क्राझारनि बिउटिफिकेसननि थाखाय जेबो सिन्था खालामनाय जायाखैमोन। नाथाय बेवहाय आं एमएलए जाखांनायनि उनाव क'क्राझार टाउनखौ साबना हामना खालामनो थाखाय बाहाय माखासे प्रजेक्टफोर लानाय जादों आरो बेफोरखौ दायो मावबाय थानाय जादों। मानोना थांनाय 5 बोसोराव रायजो राजाफोरनि गोबां जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय आं नाजादों। मोनफ्रोमबो बोसोरावनो बेवहाय आसाम माला मोननायनि गेजेरजों RIDFनि लामानि गेजेरजों मुख्यमन्त्रि पक्की निर्मान, मुख्यमन्त्रि पक्की मेरामति, मुख्यमन्त्रि पक्की बहलीकरण बेबायदि स्किमफोरनि गेजेरजों हान्था मेलानि थाखाय बेवहाय लामा बायदिसिना बानायनाय जादों। गोबां दालांफोर बानायनाय जाहैबाय। जोंनि दिनाव क'क्राझार इउनिभार्सिटि बावहाय जोङो लुफुंनो थाखाय हाबाय। बे इउनिभार्सिटिखौ आबुं खालामनो थाखाय आं एसेम्बलियाव गासै 16 एमेन्डमेन्टबो आं खालामदोंमोन जाहाथे बेयाव इउनिभार्सिटिया आसामनि गुबुन इउनिभार्सिटिया जेरै सोलिदों बिनिख्रुइ एसे आलादा जोंनि लकेल हा जाहाथे बावहाय मोन्थाय थायो बिनि थाखाय माखासे सोदांनायबो होदोंमोन। जायनि थाखाय क'क्राझारनि गोरों गोरा रायजो राजाफ्रा आंखौ बे समाव साबायखर बावदोंमोन जे क'क्राझार इउनिभार्सिटिया लकेल मानसिफोरनि मोन्थाय लकेल मानसिफोरनि सुबिदा बेवहाय थानायनि थाखाय आरो बेबायदिनो गोबां स्किमफोर बेवहाय मावनाय जाबाय। प्रत्येक बोसोरावनो मडेल अंगनबादि सेन्टार जों बानायदों। सायख' जों खालामदों जेराव फरायसाफोर दङ बेफोरबायदि जायगाफ्राव मडेल अंगनबादि सेन्टार खालामनानै होनाय जाबाय। आसाम दर्शननि गेजेरजों गोबां जायगायावनो मन्दिर थानसालि बायदिसिना गिर्जा बायदिसिना लुनायनि थाखाय जोङो मदद होनो हादों। चिफ मिनिस्टार रिलिफ फान्डनि गेजेरजों बेमारि मानसिफोरखौ मदद खालामनाय जादों, फरायसाफोरखौ मदद खालामनाय जादों। आसामनिफ्राय मोनबोनाय गासिबो स्किमफोरखौनो आङो जेरावबो समानै जोङो रानदों। सा खोला जेरावबो समानै रानदों। दिनै 7 कौटिनि जोङो स्कुलफोर जों दिनै गायसननो हादों। बिसमुरियाव थानाय बासबारि हाइ स्कुलाव, जाहारबारि हाइ स्कुलाव, गौरां हाइ स्कुलाव, सालाकाथि हाइ स्कुलाव बेबायदि लुफुंजाबाय। पाटगाव हायार सेकेन्डारि स्कुलाव 2 थालानि बिल्डिं सोलिगासिनो दङ। बेबायदि गोबां स्कुलफ्राव गोदान बिल्डिं लुनानै जोंनि स्कुलफोरखौ मोजां फरायसालिनि मोनसे आबहावा सोरजिनायाव आङो बेवहाय साक्सेस जानो हादों। बेबायदि माखासे मुंख'जाथाव हाबाफारिफोर मावदों। जेरै दा बनरगाव स्टेडियाम लुफुंजाबाय। दिनै सान्दामारियाव 100 कौटिनि थाखाय आरोबाव लुफुंजाबावगोन। दिनै टेन्डार गासिबो जाजोब्बाय। बाहाय भुमि फुजन खालामनो होननानै दोन्दोंमोन गिदिर स्किमखाय आसामनिनो मानगोनां गिबि मन्थ्रि नङाबा सोरबा मन्थ्रिया फैगोन होननानै। नाथाय अलरेडि बेफोर टेन्डारफ्रा जाखांजोबनाय। दा बेबायदि गिदिर स्किम खालामनाय जादों। क'क्राझार टाउनाव अमृत मिशननि गेजेरजों जल जीवन मिशननि न' कानेक्सन होनायनि जे हाबाफारि बेयो सोलिगासिनो दङ। मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स कलेजनि साखाथियाव 30 कौटिनि मोनसे गिदिर अडिट'रियाम कनभेनसन सेन्टार होननाय दा लुफुंजागासिनो दङ। बेबायदि गोबां हाबाफारिफ्रा बे 5 बोसोराव खालामजादों। थांनाय गोलावथार समाव क'क्राझारनि बिउटिफिकेसननि थाखाय जेबो सिन्था खालामनाय जायाखैमोन। नाथाय बेवहाय आं एमएलए जाखांनायनि उनाव क'क्राझार टाउनखौ साबना हामना खालामनो थाखाय बाहाय माखासे प्रजेक्टफोर लानाय जादों आरो बेफोरखौ दायो मावबाय थानाय जादों। बेनिखायनो आं मिजिंथिदों फैगौ जे बिसायख'थि बे बिसायख'थियाव क'क्राझार समस्तिनि गासै रायजो राजाफ्रा आंनो भट होगोन। बर'जों लोगोसे गुबुन हारि माहारि मानोना गुबुन हारिनि गेजेरावबो लामा बानायनाय जादों, दालां बानायनाय जादों, गुबुन सुबिदाफोरखौ बिथांमोननोबो होनाय जादों जोंनि समस्तियाव जायफोर दङ। बेनिखायनो आङो फोथायो जे आङो एइबारनि जे बिसायख'थि बे बिसायख'थियावबो रायजो राजानि आशीर्बाद मोननानै देरहासार जानो हागोन।